Sao? Chelo. Apa bata ker. लोगोफोरजों बारियाव मैगं लायनो थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे बोथोरा बोरैबा जा हा फैनो वाव थालिर मैखुन बोथोरा गरम फैथारबाय ना गाबोन अखा हायाबा हामगौमोनहाय मिथिया हागोन ना हाया बोथोरखौ गेरेन्टिखौनो मोनलायलाङाहाय बिराद बार बैग्रि गोदान फैद' हाइजें ओयाव मा खालामनो नागिरबा मोनगोन ओइलाय इफोराव दंसं इसे फख्रिफोराव ओइलाय इफोराव दंसं इफोर सुनासखि दं फानायनि इलाय माखानाय थाइख्रिजोबना दं जाग्रा गैयाना फाथोआबो ना साफाथार जाबोदो लथ्रायनाय बायदि जायोलै बिदि देरबा मार जागोन फाथोआ सक' फाथो मोनगोन ना मोनाखैबा ओंखारबाय जोंहा दाख्लै जादो फान्थाव मोनजोब्बाय सं फान्थाव गोजा नैयाव आरो मा भिन्दि खुसेरबो गायदो भिन्दि ओइनिफ्राय बागा फान्थाव खुसेरनो माबा जुखाम आलौबो दं इ जुखामसो ना जुखामसो खुसेर होनफ्लांदो इफोर मुलामोन ना आब' फान्थाव फिथाइयानो गैया सं इफोर गोरलै बिदिनो माबाजोब्बाय राखाबखाजोब्बायलै फिथाइयानो गैया बिराद बार अबेनिखा देनां ओंखायनो जानो मोनगोन ना दाख्लै जादो जों जानो लुगैना गरमखाय गैयालै इयाव फान्थाव गैला गैया फान्थाव गैयाथ' इलाय नै फांसेयाव दङ इयाव मा बोरायाखै हरसेयाबो दं खोमा नै गोरलैथार नैबे थाइसे जाबाय दे गैला बिलाइ फिसा माखा हारसिं रज'जोबनायसो ना इलाय आरो मा बिलाइ गुवारा इयो बिलाइया करसि बिलाइसो इयो बिलाइखौ सायनै लानि र' गोमोनखा बेखौनो जानो र' बाल्थिङाव लानो ना ओजोंहा माबानो हागोन जोंनाव इदिखौ बिराद फानो फानसोगारो जोंनियाव हो नोंसिनियाव फाना ना गावसिनाव एक'खौनो फाना
जोंनाव फारसेनिफ्राय फानोलाय जोंनिखै न'फोराव गायलाबा गायलियानो गैला बारा दाना सगावनो मोनजोबो सब बुस्थुखौनो बाग्रा जाबाय होनलाय बिलाहि फिथाइ गोजा जाग्रा गैया बायोथ' आरो है जाबाय क्रिमाय जासिगोन ना तिता नामा तितायानो जानो दहाय मैया लाबोनाया थाइब्रै दंबाय एसे खोलोम मैगं जानो मोजां जायोना थालिर मैखुना ओंखारदोथ' इ मोनसेल' ओंखारदोना आंहानि गिन्दिया माबा हौवानि गिन्दिया बारजों बुबथिंनो हायाव लुथुर बुथुर जाना दं नै इसानि अमाया डेन्जार सानसेयाव 10 बोथिसे जायो खोना जार गाजाखा 10 बोथिसे जानानैबो देरनो रोङा देरदो इसे लाबनायनिसै देरबाय लोगोफोरजों दायो बेलासिनि सकाव थांनो नागिरदों लाइट बन्द खालामबाय आं आयौ लाइट थांनो नागिरदों गरमथ' गरम नों गेटखौ खुलिदोंमोन नामा गन्धराज बिबारा जा मोदोमखादो खोमसि खोमलाव दुनियायानो लाइट फोजों लाइट साइट खोमोरना थांदोंमोन ना जोङो इयो केसारि दालि ओमफ्राय पटलाबो जोंहानि मोनसे आबोलानि मोनसे दाउ बयलाराबो जोंहानि मोनसे आबोलानि मोनसे ओमफ्राय इयाव जोगोनार दं लोगोफोर नै आङो अनला जानो माइरं सोमना दोनदों ओमफ्राय रुइबाय सुनानै आराम दसे दै फसरनानै आमफायखौ ग्राइन्डाराव माबानानै आंनि ग्राइन्डारा बया जानानै दं ओमफ्राय इयाव पटल लाबोदो ओमफ्राय इयो दालि केसारि इजोंनो अनलाजों बयलार होनानै संगोन आं नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर अनलांसै दलायनो आंना माइरङा इसे माबा इमान रानबावनांगौमोन ओमफ्राय बांद्राय गिसि जाबाय माबा रानबाङासै नालाय गथा गानो नागिरदो ओमफ्राय आरामसे दैयाव मिक्स खालामनोसै आरामसे दैयाव गलायनोसै
पटल फ्राय एवदों आं लोगोफोर ओमफ्राय नै सामब्रामखौ एवनांगौ केसारि दालि ओमफ्रायो बयलार आरो इयाव आङो अनलाखौ दैजों गलायनानै लाबाय नै खारै लोगोफोर आंना अनला ओंख्रिया आं संबाय अनखौ होथ'वाखै आङो दालिखौजो खारैखौजो होनानै लाबाय बयबोथ' संनो रोंखागौ बेखायनो आङो खोन्थालायासै ओमफ्राय नैयाव आं बेदर एवनानै लाबाय बेदरखौ आङो मस्ला सामब्राम एरि होनानै एवखादों मोनखानाय एवखाबाय ओमफ्राय दा गोदौबा गारनानै होनोसै अननानै ओंख्रिया गोदौबाय लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय दायो ओंखायनो पटल एवदों जानोसै बेजोंनो एयाव ओमफ्राय बेदर एसे एवदों